सप्तासेनि गेजेराव फार्स्ट एलपि इउपिनिखौ होनो नाजादों बिनि उनाव बाकिखिनिखौ जों होनो खामानि मावगासिनो सोलिगासिनो जायफोरा बे साख्रिनि थाखाय इन्टारभिउ होदोंमोन जायनिया बे साख्रिनि थाखाय रिजाल्टआ मोजां बिथांमोना फैगौ सप्तानि गेजेरावनो एलपि आरो इउपिनि गोदान साख्रि मोननो थांगासिनो दं बे खोथाखौ जोंनिनो बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' सारनि खुगानिफ्रायनो मोनथिनाय जादों नोंथांमोननो ससेब्लाबो आपडेटखौ होनो थांगासिनो दं आं नोंथांमोना भिडिअखौ मोजाङै जोबजासिम नायलां तो बेनि सिगाङावनो आं मोनसे इम्पर्टेन्ट आपडेट होग्रोनो सानदों आरोना तो जितु फैबाय थानाय बिटिसि इलेक्शननि थाखाय BPF थामहिनबा हाग्रामा महिलारी सारा फाइनाल कैंडिडेट टिकेटखौ राननाय जाबाय दे दा माबे समस्थियाव सोर मोनखो नोंथांमोननो आं फारियै फरायथिना होलांगासिनो दं नोंथांमोना मोजाङै खोनासंलांदो लोगोसे स्क्रिनावबो आं होनानै होगोन पर्बत जरायाव दं मुनमुन ब्रह्म गुमायाव दं MD आन्तासालि श्रीरामपुराव दं मक्लेश्वर राहमेद सराइबिलाव दं मृत्युंजय नार्जारी जमदुवाराव दं उइलियाम नार्जारी देबरगावनाव दं हाग्रामा महिलारी दतमायाव दं प्रकाश बसुमतारी कसुगावआव दं रबिराम नार्जारी बावखुंग्रियाव दं धनेश्वर गयारी सालाकाटियाव दं देरहासार बसुमतारी निसिमायाव दं जेम्स बसुमतारी काजलगावआव दं पानिराम ब्रह्म चिराङाव दं सुकुर सिंह मोसाहारी सबाइझाराव दं धीराज बरगयारी मथंगुरियाव दं बेगम आख्तार आहमेद देहिरियाव दं आउगुस्तुस तिग्गा दारांगा जुलियाव दं इमानुएल मोसाहारी गरेश्वराव दं महेश्वर बसुमतारी सुक्लाय सेरफाङाव दं गणेश कसारी धनस्रियाव दं प्रेस मोसाहारी भैरबकुंडआव रिहन दैमारी तो बिथांमोना बिटिसि इलेक्शननि थाखाय फाइनाल टिकेट मोनगिरि साफा कैंडिडेट बिथांमोना फैबाय थानाय जितु बिटिसि इलेक्शन बे बिटिसि इलेक्शनाव भट गेलेनो थांगासिनो दं बिदिब्ला फैदो लोगोफोर जोंनि बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' सार बिथाङा एलपि आरो इउपिनि गोदान साख्रिनि थाखाय मा बुंखो नोंथांमोना नायलांनो हागोन सप्तासेनि गेजेराव फार्स्ट एलपि इउपिनिखौ होनो नाजादों बिनि उनाव बाकिखिनिखौ जों होनो खामानि मावगासिनो सोलिगासिनो दङ हाजार मानसिफ्रा जिहेतु इन्टारभिउ होदों दा बेखौ स्क्रुटिनि खालामगासिनो दङ जाहाथे जेबो गोना गोरोन्थि थाया आगोलनि सरकारा गोबां कन्ट्रेक्चुएल साख्रि होनानै मानसिफोरखौ जाल्लायाव खोख्लैदों जेंनायाव खोख्लैदों जोंनि समाव जों सासेबो कन्ट्रेक्चुएल होआखै आरो जिखिनि साख्रि होगोन बे साख्रिया जाहाथे खुनु गेना गोरोन्थि गैयाजासे होनो हायो बेनि थाखाय CSBआ जोबोद मोजाङैनो खामानि मावगासिनो दङ जोंनि अफिस साइडनिफ्रायबो जोङो बिथांमोनखौ जि हायो सापर्ट होगासिनो दङ आं मिजिंथिदों जिखिनि एपइन्टमेन्ट जागोन जोबोद मोनसे मोजाङैनो बे एपइन्टमेन्टआ जागोन आं बेखौ मिजिंथिदों जोङो जेसेबां थाब हायो बेखौ होनो थाखाय नाजादों फैगौ सप्तासेनि गेजेराव फार्स्ट एलपि इउपिनिखौ होनो नाजादों बिनि उनाव बाकिखिनिखौ जों होनो खामानि मावगोन तो लोगोफोर दिनैनि फुल आपडेट भिडिअआ बेखिनियानोसोमोन जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार आरो लोगोसे साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर बाय